आंखौ डिस्टार्ब होनाङा नङाब्ला आंनिख्रुइ आरो बांसिन गाज्रि रावबो जानाय नङा होनना बुंदों मुझे डिस्टार्ब मत दो नहीं तो मुझसे बुरा कोई नहीं होगा Every day we escape losing all. लोगोफोर दिनै नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों आङो मोननैसो डेइलि इउज्ड सेन्टेन्सेस इन इंलिशआव सानफ्रोमबो खनले बाहायजाबाय थानाय माखासे गोनां सेन्टेन्सफोर नोंथांमोननि सेराव लानानै फैदों स' नोंथांमोना बे भिडिअनिफ्राय गोबां इम्पर्टेन्ट सेन्टेन्सफोरखौ मिथिना मोनगोन इंलिशनि आरो नोंथांमोना गोबां सोलोंनो हागोन स' भिडिअखौ नोंथांमोना जुदि रोंनो लुबैयोब्ला स्किप खालामा लाबासिनो गिबिनिफ्राय जोबजासिम नायो जेन दा जोङो थांनोसै आङो बर'खौ बुंलांगोन नैबेयाव इंलिशआ दंखायो स' डेइलि इउज्ड सेन्टेन्सेस इट्स आप टु मी बे आंनि इच्छा बे आंनि गोसो आं बर'खौ खायसे बुंलांगोन बुजायबाय थाया मानोना बेयो मोनसे सेन्टेन्स जेबो बुजायनो गोनां गैया बेयाव 1 नाम्बार इट्स आप टु मी बे आंनि इच्छा बे एबा बे आंनि गोसो व्हाट डु यु थिंक अफ मी नों आंखौ मा सानदों नाम्बार 3 डोन्ट शो अफ बांद्राय दा देखाय बांद्राय दा दिन्थि बांद्राय खिथिनाङा ओरै आरो सानजारियाव हाउ डे यु कल मी फुल नों आंखौ जाम्बा बुंनो बोरै साहस मोनखो 4 नाम्बारा 5 हाउ डे यु नों बोरै साहस मोनखो 6 हाउ वाज योर एग्जाम आनजादा माबोरै जाखो हाउ वाज योर एग्जाम 7 डोन्ट इनसिस्ट और फोर्स मी आंखौ जबरदस्त खालामनाङा आंखौ नारसिननाङा लिसन टु मी आंनि फारसे खोनासं 9 डोन्ट ट्राई टु मेक मी फुल आंखौ उल्लु बानायनो सेस्था खालामनाङा होनना बुंदों आंखौ जाम्बा खालामनो सेस्था खालामनाङा दाना थांसै जोङो 10 बिलिभ मी आंखौ बिश्वास खालाम आंखौ फोथाय 11 डोन्ट ट्राई टु चिट मी आंखौ थगायनो नाजानाङा होनना बुंदों 13 आर यु ट्राइं टु चिट मी नों आंखौ थगायनो नागिरदों नामा होनना बुंदों 14 डोन्ट मेक मी एंग्रि आंखौ रागा दाजोंहो नङाबा खौराङा हामा जागोन होनना बुंदों 15 बेखिनिखौ बुङाखै आङो नङाबा बाथ्राया हामा जागोन होननायखौ बेखिनिया डोन्ट मेक मी एंग्रि आंखौ दा रागा जोंहो 15 I did not do it intentionally or deliberately आं बेखौ मावनो होननानै मावाखै बा बेखौ थारमाने माबा मोनसे कारनाव मिथिया हसिया मावफ्लांदों आरो बिदि सिचुएशनाव जों बुंगोन I didn't do it intentionally आं बेखौ मावनो मावाखैथ' आं बेखौ गोसो जानानै मावाखै होनना बुंदों 16 who all are there बेयाव सोर दं बेयाव सोर दं बैयाव सोर दं 17 don't threaten me आंखौ दा धुमकि हो 18 no one will be worse than me नङाबा मुझसे बुरा कोई नहीं होगा होनना बुंदों no one will be worse than me आंनिख्रुइ गाज्रिसिन रावबो जानाय नङा होनना बुंदों don't disturb me जेनेबा आं 18 नाम्बारखौ बुजायनो नागिरदों don't disturb me आंखौ डिस्टार्ब नाङा otherwise no one will be worse than me आंखौ डिस्टार्ब होनाङा नङाब्ला आंनिख्रुइ आरो बांसिन गाज्रि रावबो जानाय नङा होनना बुंदों मुझे डिस्टर्ब मत दो नहीं तो मुझसे बुरा कोई नहीं होगा no one will be worse than me 19 what do you think of yourself नों गावखौनो मा सानो होनना बुंदों नों गावखौनो मा सानो नों गावखौनो मा सानो ओरै आरो 20 love is blind मोजां मोननाया खाना 21 I am sweating so much आं बिराद गोलोमदोंले आं गोबां गोलोमदै ओंखारदों what does he think of himself बियो गावखौनो मा सानो कि होनना बुंदों 23 it is your responsibility बे नोंनि दायित्व 24 Gendry's mother is very talkative गेन्द्रिनि बिमाया गोबां क्लेब बुकिग्रा होनना बुंदों माने बिराद बाथ्रा बुंनो हाग्रा 25 I'm in trouble आंहा दुखुआव दंलै आंहा दुखुआव दं I'm in trouble माने 26 he is blind of one eye बियो थाइसे मेगन खाना बियो एटा खाना एबा blind of आरो नै blind to मोननै रोखोमनि बाहायनाय दङ blind नि he is blind of one eye बियो एटा खाना एबा थाइसे मेगन नुयै he is blind to the serious issues बे serious issue खौ बियो नुनानैबो नुयै बायदि
बे एटाखाना नङा नाथाय बियो नुनानैबो नुयै बायदि ब्लाइन्ड टु माने 27 माय हेन्ड इज पेइनिं आंनि आखाया सादों बा I have pain in my hand आंनि आखाया सादों 29 what makes you calm माबायदि फैनो गोनां जाखो होनना बुंदों नों बेयाव माबायदि फैनो गोनां जायो बोरै फैनो मोनखो what makes you calm I couldn't hold my weeping आङो गाबनायखौ दबथायनो हायाखैमोन आङो बिनि दुखुआव जेनेबा गाबफ्लांदोंमोन आरो I could not hold my weeping आङो आंनि गाबनायखौ हमथानो हायाखैमोन 31 I could not hold my laughing आङो मिनिनायखौ हमथानो हायाखैमोन आङो मिनिफ्लांदोंमोन 32 he has a car but he has got a car बिहा गारि दं 33 forget it or leave it बाद दि बेफोरखौ होनना बुङो जे जोङो forget it but leave it 34 I am unwell आंहा मोजां नङा आंहा गाज्रि बा आंनिया मोजां नङा खबरफोरखौ बुंदों आरो थासारि बा हालतखौ आंनिया मोजां नङा I am unwell 35 I met with an accident yesterday आं मैया मोनसे एक्सिडेन्ट जादोंमोन होनोबा इंराजियाव I met with an accident yesterday आं मैया मोनसे एक्सिडेन्ट जादोंमोन बा I had an accident yesterday मैया आंहा मोनसे एक्सिडेन्ट जादोंमोन 36 where does this road go बे लामाया बबेयाव थाङो होनना बुंदों where does this road lead to बे लामाया बबेयाव थाङो बा बे लामाजों बबेयाव थांनो हायो 37 I'm feeling sleepy आं गोबां उन्दुनो ओंखारदों I am hungry आङो ओंखाम उखैदों I am thirsty आङो दै गांदों 40 I am feeling feverish आं लोमज्रो खामज्रो मोनदों आङो लोमज्रो खामज्रो मोनदों थारमाने लोमजानायनि थाब माने लोमजानाय जानाय माने मोनदों आरो गोसोखौ Don't blame me आंखौ दाय दाहो आंखौ दाय हम होनना बुंदों आंखौ दाय हमनाङा होनना बुंदों 44 Are you scared of me नों आंखौ गिदों नामा Are you afraid of me नों आंखौ गिदों नामा होनना बुंदों 45 I have a headache आंहा खर' सादों बा my head is paining आंहा खर' सादों I have a stomach ache बा my stomach is paining आंहा उदै सादों 47 It's getting dark खोमसि जाबाय 48 Your hair is turning grey नोंनि खानाया मोनबाय Since when have you been here नों माब्लानिफ्राय बेयाव दं 50 The house is on fire न'आव अर नांबाय बा न'आव अर नांदों All the while I was waiting for Ram सानसे सान आं रामखौ नेगासिनो दंमोन 52 Only God knows what will happen इसोराल' मिथिसिगोन मा जागोन मा जाथाय जागोन इसोरासो मिथिसिगौ होनना बुंदों दाना 53 The shirt is torn गस्लाया जिनाय 54 Don't spit here and there जेराव मेराव मुजुदै दागार 55 Take the chair बे मासिखौ बोथ्रोदनाय बे नासिदखौ बोथ्रोद बा बोनालां बा बोनालाबो Where all does he go and how often बबेयाव थाङो बियो आरो माब्ला थाङो होनना बुंदों Where all does he go and how often बबेयाव थाङो बियो आरो माब्ला थाङो I cannot hear you आं खोनायाखै I cannot hear you आं खोनायाखै होननांसै 58 Turn on the tap होनबाथाय टेपखौ खुलि Turn off the tap टेपखौ बन्द खालाम Spread the bed sheet बिसना सादोरखौ ब Spread the bed sheet होनना बुंदों 60 Don't lean against the wall वालाव इन्जुराव दा हेलें होनना बुंदों 61 Speak aloud गोसायै बुं Serve the food ओंखामखौ हुर Comb your hair नोंनि खानायखौ खानजुंदो 65 Don't be stubborn इसेबां अख्रा दाजा Knead the flour आटाखौ ना आटा माने बै आटा मैदा आटाखौ ना मैदाखौ ना Knead the flour माने मैदाखौ ना 67 The phone is ringing फना रिं जागासिनो दं Operate the machine मेसिनखौ सालाय You are coward नों गिख Glad to see you here नोंखौ बेयाव नुनानै जोबोर गोजोनबाय बा नोंखौ नुनानै गोजोनबाय Be happy with what you have नोंनियाव जा दं बेजोंनो नों
खुसि जा होनना बुंदों 71 आ आरो 72 who all are going सोर सोर थांदों who all are going 73 tell me what all will you eat नों मा मा जागोन आंनो खोन्था So friends बेखिनियानो जाबाय इम्पोर्टेन्ट सानफ्रोमबो बाहायजाबाय थानाय इंलिशनि सेन्टेन्सफोर नोंथांमोना भिडिअखौ नायदोंब्ला आरो मोजां मोनदोंब्ला शेयार लाइक कमेन्ट खालाम आरो बेबायदिनो इम्पोर्टेन्ट सानफ्रोमबो बाहायजाबाय थानाय सेन्टेन्स लानानै नोंथांमोननि सेराव आं फैगोन नेक्स्ट भिडिअआव सो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनियावनो दोनबाय गोजोन्थों see you next bye bye till the next video